दिनैनि समाव गोबां मानसिया बुजिफिनबाय आरो एबार बयबो बेनिखायनो बुंदों जे नैबे समाव मोनबो हारिखौ एसटि जानायनिफ्राय होबथानाय आरो बड'लेण्ड सोरजिनांगौ बे मोननै एजेन्डाखौ लानानै जोंहा जेरैखि जाया दिल्लीयाव सासे बर' एमपि दैथायहरनांगौ आरो बेनि थाखाय बर'नि भटआ 80-90% खौसे जानांगौ होननानै बयबो फोसावदों आरो बर'नि सानसुमैफ्रा गिदिर गोलावफ्रा अफिसारफ्रा आर्मि पुलिस बयबो साख्रि मिलिटारि मावनानै थानाय बयबो बुंदों एबार बर'नि भटआ 80% 90% ज' जागोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा बेखौ जोङो खौरां हरगासिनो दङ। इभेन बिपिएफआव थानाय माखासे मानसिफोर जाय मानसिफ्रा दिनै गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ नागारनानै एमएलए मन्त्रि एमपिफोरखौ नागारनानै गाहाय थाखोनि सुबुंफ्रा गोबाङानो दिनै बाक्सायानो जा क'क्राझार चिराङानो जा बयबो जोंनो मेसेज होबाय जे जोङो दङब्लाबो आफादाव भटआ खिन्थु इउजि ब्रह्मनियावनो गोग्लैगोन आरो बड'लेण्डखौ जाय बिदों जों बिदिनो दङ मानोना बड'लेण्ड बिनाया एबसुनि नङा बियो एनडिपिनि नङा दुलाराय बर' हारिनि नंखायनो जों बिपिएफ जाबा मालाय मा जानो जोंनि भटआबो इउजि ब्रह्मनियावनो बड'लेण्ड बिनायनि सार्टआव गोग्लैगोन बेखौ बिथांमोनानो बुंदों। दा नंखायनो रायजोफोर जोंहा बेवहाय गोनो गोथो जेबो जानाङा जोङो बिदा फंबायनि नांलायनायखौ जों मालाबाबो लुबैया खौसेथिखौ जों बयबो लुबैयो नाथाय खौसेथिया बोरै फैगोन जों हानायखौथ' जों खालामबाय दिनै एनडिपिजों जों रायलायनो हायो रायलायबाय बेखौनो लानानै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ बुंदों एबसुजों एनडिपि दङ गुबुन हारिफोरनि गेजेराव फोसावलाबायदों सिगिनो नागिरदों बावैसो बिएनसि दानाय समावथ' एनडिपिआ नोंथांखौबो हेल्प खालामदोंमोन दाबोथ' दाख्लै बावै संबिजित हान्जानि डाइरेक्ट फैनानै नोंथांनियावबो जइन खालामदों एनडिपिआ नङा होनबा दा बेफोरखौ मा बुंनो नोंलाय एनडिपि मालाय सोर दिनै बर' हारिनि आफाद बर'नि थाखायनो सोमावसारग्रा आफाद दा बेखौ मालायनि सिगाङाव सिगिनानै मा लाब जानो बेयो जोबोद दुखुनांथाव जादों दिनै बिथाङा आलफानो हा हगारदों डिस्ट्रिक्ट 200 बिघा 200 बिघा हा हगारदों बर'नियावनो सोरनियावबा एक फुवाबो हा गैया एक फुवासेबो हा गैया बर' फिसाफ्रानो हावरिया खावरिया मावरिया जाबाय हरैहाय हादानफोराव फरेस्टफ्रावबो दिनै हानि मोनथायबो दाबो होआखिसै नाथाय रामदेवनोबा बिराद बुरजा हा हगारबाय 1000 बिघा 2000 बिघा बिराद दुखुनांथाव बे रामदेवनो होनोसो जोङो इसेबां गोलाव सोमावसारबाय नामा बे हाखौ रैखाथि होनानै रामदेवनो होनो सोरबा बर'नोनो होन गावनि मुङावनो लिरनानै ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया महिलारिनि मुङाव 1000 बिघा हा दङ होनबा जों गोग्गानाय मोनगोन रामदेवनि मुङाव 1000 बिघा हा दङ बेबो बड'लेण्डआव जों बोरै सैज्य खालामनो हानो बेखौलाय जोबोद दुखुनांथाव रायजोफोर दा नंखायनो 15 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ रायखांनानै आङो बुङोब्ला बिथांमोनखौ सोंखारिनाय बायदि जायो नाथाय आंनि गोरबोआ रावखौबो सोंखारिनो थिना दुखुआ मोनदों आंबो मोनाखै नङा हिरा सल'नियासो बुंदोंमोन आं थाजासिम बड'लेण्डआ जाया बड'लेण्ड जानो होआ हारसाफोरखौ बिदि होननानै बियो बुरखायगासिनो दङ जोंहा शिब बिथाङाबो बावैसो बुंबाय आं थाजासिम आरो बिपिएफ दोलो थाजासिम माब्लाबाबो बड'लेण्डआ जाया बिथाङा गावनो बुंदों पेपाराव नुदों जोङो टिभियाव खोनादों जोङो मानो बेबायदि बुंनांगोन गावनोथ' बड'लेण्ड बिदोंमोन दाखालि बावै बड'लेण्ड बिनानै सोमावसारनानै बिएलटिनि गोबां सेंग्राफ्रा मुंख्लं जाबाय मानो मुंख्लं जागारखो होनबालाय बड'लेण्डखौनो मोनाबा 110% बड'लेण्ड मोना बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेफोरजों सोरबा राजनिति खालामो होनबा दिनै मोनद' हारिया एसटि जानांगौ बेखौ बुङाबानो बिथाङा सानो आं भट मोननाय नङा थांनाय 10 बोसोर सिगाङाव मा एसटि इसु दंमोन 15 बोसोर सिगाङाव मा एसटि इसु दंमोन थेवबोथ' भटखौ मोनदोंमोन ना दा दिनै हारिखौ बेबायदि माने अलखदाव खोख्लैनाय दैदेनगिरिखौ लानानै जोङो जोबोद दुखु मोनदों आंखौ माबा माबि बुंदों दालालि बेफारि माबा माबि बुंदों आंहा बेयाव जेबो साननांगौ गैया मानोना आं बेफोर खालामनायखौ मावाखै आरो मावनायबो नङा आंनि जिउआव आंहा खुनु बेबायदि धान्दा गैया आरो मावनो गोसोबो गैया मावाबो आङो आन्दलनाव फैदों आन्दलन खालामगोन आरो बिथांमोननि बायदि एमएलए मन्त्रि चिफ डिपुटि चिफ जानायनिबो आंहा जेबो धान्दा गैया साफ्रोमबो मानसियानो एमएलए मन्त्रि जाबासो ओंखाम मोनजायो नामा रायजोफोर नोंथांमोनाबोथ' जागासिनो दङ ना नोंथांमोना एमएलए मन्त्रि नामा एमएलए मन्त्रिथ' नङा दा नंखायनो दिनै बिथाङा जेरै बुंदों जाथिखौ फानबाय माबा माबि जाथि फाननाय दखानखौ खिन्थु आं नुवाखै रायजोफोर बिथाङा नुनो हानाय मालाबा फानबाय खोमा ओंखायनो बिथाङा नुदों आंथ' मिथिया दा दिनै बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरखौ थांना बुंगासिनो दङ बिजेपिनो भट हो नङाबा सरकारि जेबो मोननाय नङा हुमखि हैदों बर'फोरनो फारसेथिं नों बै बर'फोरनो जेबो हरनो हायाखिसै आरो फारसेथिं नोङो हुमखि हरबावबाय मालायनो भट हो मानो होनांगौ बिजेपिनो भट कंग्रेसनो होनांगौ मानो होनांगौ कंग्रेसनो मा होदों जोंनो दा बैफोर खोथाफोरखौ दिनै जोंहा साननांगौ जादों आरो